फ्रेंड्स गासैखौबो बरायबाय एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम दिस इज मिस्टार एलके जों दिनै सावरायगोन नोंथांमोननि गेजेराव मोनसे इम्पोर्टेन्ट आरो मोनसे मोटिवेशनल बाथ्रा मोनसे नङा मोनबा मोटिवेशनल लाइननि सोमोन्दै जों सावरायगोन गिदिर गिदिर मानसिफ्रा बुंनाय स' दिनैनि भिडिअ जागोन स्पेशली जायफ्रा फरायबाय थादों बा जायफ्रा माबा मोनसे गिदिर खामानि मावदों बिथांमोननि थाखाय बेयो जोबोर इम्पोर्टेन्ट जागोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिट जानाय नङा बियो हानाय माने गुसुं बानायगोन आं 5 मिनिटनि गेजेराव भिडिअ जागोन स' नोंथांमोना बे आंनि दिनै भिडिअखौ नायोब्लाथाय गोबां थुलुंगानाय मोनगोन आरो खामानि मावनो साहस मोनगोन आंनि मोनसे फोथायनाय स' जों दिनै गोबाव खालामालासिनो फै दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै दाना जोंनि गिबि बाथ्राया जाबाय बे बाथ्राखौ बुंदोंमोन रतन टाटाया आंनि बुंनाय बाथ्रा नङा दै आङो गुबुन गिदिर फेमास साक्सेसफुल मानसिफ्रा बुंनाय बाथ्राखौसो बुंनो नागिरदों स' रतन टाटानि नामखौ जों गासैबो मिथिगौ आरो बिथाङा बुंदोंमोन I don't believe in taking right decisions. I take decisions and make them right. आरोबाव खेबसे बुंनि आङो रतन टाटाया बुंदोंमोन I don't believe in taking right decisions, but I take decisions and make them right. So बिथाङा बुंदोंमोन आङो right decision लानायखौ माब्लाबाबो फोथाया जोंनिफ्रा बुङोना जेनेबा right decision ला होननानै किन्तु बियो राइट डिसिजन लानायखौ बियो माब्लाबा फोथाया किन्तु रतन टाटाया बियो डिसिजन्स लायो जायखिजाया डिसिजन लायो आरो बे डिसिजनखौनो बियो राइट बानायो माने बे डिसिजनखौनो बियो जाफुंसार होयो थ' नोङो डिसिजना राइट नंगौना नङा नों माबायदि मिथिनो रतन टाटानि बायदिब्ला बेनिखायनो बियो बुंदो राइट डिसिजनखौ आं राइट डिसिजन लानायखौ आं माब्लाबा फोथाया नाथाय आङो जायखिजाया डिसिजन लायो आरो आं बे डिसिजनखौनो मावथाबनानै आङो जाफुंसार जाहैयो आरो बेखौनो राइट डिसिजन खालामो थ' जोंनियाबा मा बुङो राइट डिसिजन लाब्रा राइट डिसिजन लायाबा नों बोरै साक्सेसफुल खालामनो जोंनिया बिदि गाख्रबाय थायो किन्तु रतन टाटाना बेबायदि नङामोन बियो जायखिजाया डिसिजन लायो आरो बेखौनो बियो 100% एफर्ट नाजाथाबना गोसो होथाबनानै बे जि डिसिजन लाया मानो बै डिसिजनखौनो बियो राइट खालामनानै लायो नोंनिखायनो नंमारगौबो खुराङा जोङो मबे राइट डिसिजन नङा नों माबायदि मिथिनो जों जायखिजाया मोनसे थांखि लाबाय थांखि लानानै जोङो खामानिखौ मावथाबदिया गोसो होथाबनानै फेलार जाबाय साक्सेसफुल जानो हादिया जों बेखौनो राइट डिसिजन नङा होनना बुंनोसै नामा स' राइट डिसिजना मबे मा मोनसे राइट डिसिजन जों माब्लाबा मिथिया नाथाय जोङो जायखिजाया डिसिजनखौ लानानै जोङो बेखौनो राइट डिसिजन खालामखानो हायो मावथाबनायनि गेजेरजों बेखौ बुंदोंमोन रतन टाटाया स' भेरि इन्टारेस्टिं आरो इन्टारेस्टिं नङा बियो गोबां गोनांथार बाथ्रासो बियो इम्पर्टेन्ट बाथ्रा बाट नट इन्टारेस्टिं आच्छा दाना नेक्स्ट बाथ्राया जाबाय बुहुत इम्पर्टेन्ट आरो सानफ्रोमबो सोलिबाय थानाय जोंनि बेलायावबो सोलियो आरो गोबां मानसिफोरनि बेलायावबो सोलिबाय थायो बियो बे बाथ्राया जाबाय मा मिथिबायना बे बाथ्राया अखमियास दै एसामिसाव बुंगोन आङो बे बाथ्राखौ एसामिसनिसो बाथ्रा देयर इज ए सेयिं इन आसामिस एसामिसाव मोनसे बाथ्रा दङ बै बाथ्राया मा जाबाय मिथिबायना তুমি এটা ভাল কাম কৰিবা সকলোৱে লুকুৱাই ৰাখিবলৈ চেষ্টা কৰিব কিন্তু তুমি এটা বেয়া কাম কৰিবা সকলোৱে কৈ ফুৰিব না बुंदों तारमाने मा मिथिबायना जोंनि समाजाव बियो गोरोबो बा जायखिजाया जायफोरा समाजनि खामानि मावो जायफोरा साख्रि ताख्रि मावा दे जायफोरा बेथन गैयै समाजनि खामानि मावो संगठनफोराव थानानै खामानि मावो अर्गेनाइजेसनफोराव थानानै खामानि मावो बिथांमोननि बेलायाव बियो खाथियो मा होनदो তুমি এটা ভাল কাম কৰিবা সকলোৱে লুকুৱাই ৰাখিব তুমি এটা বেয়া কাম কৰিবা সকলোৱে কৈ ফুৰিব तारमाने मा नोङो मोनसे मोजां खामानि माव তুমি এটা ভাল কাম কৰিবা नोङो मोनसे मोजां खामानि माव बे मोजां खामानिखौ गोबाङानो एसे खोमानानै लाखिगोन माने भाइरेल खालामा बांसावनानै होआ गावबा गाव मिथिया थाबाय बियो मोजां खामानि मावदों नोंहा रावनोबो बुंनो गोनां गैला शेयार खालामनो गोनां गैला नाथाय তুমি এটা বেয়া কাম কৰিবা কথাষাৰ সকলোৱে কৈ ফুৰিব नाथाय नोङो मोनसे गाज्रि खामानि माव बै मोनसे गाज्रि खामानिखौनो जोंनि समाजनि मानसिफ्रा भाइरेल खालामगोन भाइरेल फेसबुकआव वाट्सएपआव बायदि नोङो आं मालाबा माने भिडिअ रेकर्ड खालामो आधा घन्टानि भिडिअ बेयो बोरैबा मोनसे मालाबा भुल जालांबाय बै मोनसे भुलखौनो हाल्ला भिडिअखौ नायलिया बिराद हाकार खालामबाय भाइरेल ओरै जानांगौमोन अथ'स 30 मिनिटनि भिडिअ बियो 30 मिनिटाव ग्लब बुकिनानै मोनसे भुल जालांबाय
30 मिनिटाव गत्तायबो कारेक्टआनो किन्तु मोनसे भुल जालांबाय बे मोनसे भुलखौनो बांसावबाय आरो बेनिखायनो बुंदों তুমি এটা ভাল কাম কৰিবা সকলোৱে লুকুৱাই ৰাখিব তুমি এটা বেয়া কাম কৰিবা সকলোৱে কৈ ফুৰিব কিন্তু গাজৰি খামানি মাवबाथाय गासिबो भाइरेल बानायगोन उमुका गाजरि खामानि मावदो ओरै मावदो तेरै मावदो हेन टेन दासा दानखौ इत्यादि बायसेथ्रा सो बिराद माने इन्टारेस्टिं जोंनि समाजाव सोलिनाय नेक्स्ट बाथ्राया जाबाय मा बियो हिन्दी बाथ्रा हिन्दीनि मोनसे सेन्टेन्स बियो नीचे गिरना एक दुर्घटना है लेकिन नीचे गिरे रहना तुम्हारा कमजोरी है गाहायाव गोग्लैलांनाया मोनसे जाब्रबथाय मोनसे एक्सिडेन्ट नाथाय नोङो बे गाहायावनो गोलैनानै थाखाबाय थानायासो नोंथांनि लोरबांथिखौ फोरमायो तारमाने जोङो मालाबा फेलार जायो जोङो फेलार जानाया बियो एक्सिडेन्टसो बियो तारमाने जोंनि गोरोन्थि नङा बियो एक्सिडेन्ट जों मालाबा बिराद गोरों मानसियाबो एक्सिडेन्ट जायो बेनिखायनो जों मालाबा फेलार जायो एग्जामानो जाथों बिजनेसानो जाथों पलिटिक्सआनो जाथों माबा माबि खामानियानो जाथों जोङो माब्लाबा जों खेबसे फेल जायो जोङो सिङाव गोदोलाङो नाथाय बे एक्सिडेन्ट नाथाय बेयावनो नों गोदोखाना थाबाय थानायासो नोङो गोजौआव उथिखांनो नाजायैयासो नोंनि बा आंनि बा बयनिबो लोरबांथिखौ फोरमायो नाथाय फेलार जानाया लोरबांथिखौ फोरमाया सोरबा सासे आनजादाव फेलबो जानो हानाय नाथाय फेल जानाया बिनि ओंथिया बे नङा जे बियो दाल बियो जाम्बा खिन्थु बियो फेल जानानै बियावनो गोग्लैनानै थाखाबाय थाबासो उथिखांनो नाजायैयासो बिसो जाम्बा एबा बिसो लोरबांथि उइक मानसि तारमाने त बे बिराद इम्पर्टेन्ट दाना जोङो नेक्स्टआव बेखौ बुंदोंमोन एलियनर रुजवेल्टआ बुंदोंमोन people fail not because of talent but because of dedication desire direction and determination तारमाने मा मानसिया टेलेन्टनि थाखाय फेल जाया मेलेमनि थाखाय फेल जाया मेलेमनि आंखालाव फेल जाया मानसिया फेल जायो लुबैनाय गोसो होथाबनाय थांखि आरो बिथोननि आंखालावसो मानसिया फेल जायो एलियनर रुजवेल्टआ बुंदोंमोन तारमाने जोंनि मानसिफ्रा आं बुंनाय बाथ्रा नङा दे एलियनर रुजवेल्टआ बुंदोंमोन एलियनर रुजवेल्टआ बुंदों मानसिया टेलेन्टनि थाखाय फेल जाया टेलेन्टआ बयनिबो समान थायो एलियनर रुजवेल्टनि मथेबा सबनिबो समान थायो किन्तु बे टेलेन्टनि पारफरमेन्सआ सोरनियाबा खम सोरनियाबा बारा जायो आरो बै फेल जानाय कारना बिनि माथाया काम गैया बिनिखायनो बे फेल जादों बिनि माथाया गोबोरखि दङ बिनिखायनो फेल जादों बेबायदि नङा किन्तु बियो फेल जादों मा बिनि गोसो गोरबो माथायाव लुबैनाय गैया गोरबो बिनि गोसोआव अर नांनाय बायदि लुबैनाय गैया एक नम्बर 2 नम्बराव बिनि थांखि गैया आरो 3 नम्बराव रावबो बिखौ बिथोन होग्रा मानसि गैया बिथोन होग्रा डिरेक्सन होग्रा मानसि गैया ओरै खाम तोरै खाम नैबेखौ नैखौ नैबायदि खालामनांगौ नैखौ नैबायदि खालामनांगौ नैखौ नैबायदि फरायनांगौ नैथिं फरायलांनांगौ नैखौ फरायनांगौ माने बिखौ डिरेक्सन होग्रा मानसि गैया आरो बेनि उनाव गोसो होथाबनाय डेडिकेसन गैया बे मोनब्रै बुस्थुनि बे मोनब्रै जिनिसा गैयिनि थाखायसो मानसिया फेल जायो नाथाय माथा एबा मेलेम एबा टेलेन्ट गैयिनि थाखाय मानसिया फेल जाया होनना बुंदों दाना लास्ट नम्बर बाथ्राया जाबाय मा A horse doesn't know what is success but it runs due to the pain given by the rider and gets success तारमाने मा होनना बुंदों मासे गराया सक्सेस होननाय बुस्थुआ मा बुस्थु बियो जेब्लाबो मिथिया नाथाय बियो बे गराय सायाव गाखोना थानाय ड्राइभार एबा राइडार एबा माउटा बिखौ बुनानैनो दाब्रायना खारहोनानै सक्सेस जाहोयो गराया खारनाय बादायलायनायाव तारमाने गरायनि खारनाय बादायलायनायाव गराया सक्सेसआ मा बुस्थु जेबो मिथिया नाथाय बे गरायनि सायाव गाखोना थानाय राइडारा बेखौ बुनानो गरायखौ दाब्रायना खारहोना लांनानै उनाव सक्सेस जाहोयो बियो माने बुनायनि साजा होनायनि थाखायसो बियो खारै बियो सक्सेसखौ मोनो नाथाय बियो मा सक्सेसआ मा बुस्थु बियो जेबो मिथिया बेनिफ्राय बेखौनो बुंनो नागिरदों जों माब्लाबा दुखु जायोना मानसिफ्रा सब गासैबो मानसिफ्रानो सानसे नङा सानसे दुखु जायो मालाबा सुखु जायो मालाबा दुखु जायो स बिथांनि बायदिब्ला मानसिनि मुङा बियो माने आननन सोर बुंदोंमोन स बिथांनि बायदिब्ला जों माब्लाबा दुखु जायोबाथाय जोंखौ थारमाने इसोरा
साक्सेस जानो थाखायसो जोंखौ दुखु होयो थारमाने जेरैबायदि गरायनि ड्राइभारा गरायखौ बुयो थिगसे बुयो बुनानै गरायखौ मान जाहोनानै साजा होनानै थिगसे दाब्रायनानै खारहोयो थारमाने बे साक्सेस जाहोनो थाखायसो गरायखौ दोख्खैनानै बुयो थारमाने जाहाथे गराया दोग्गोनानै खारो आरो गियान मोना आंखौ खारनो होदो खोमा होननानै दा बेबायदिनो जों माब्लाबा दुखु जायोबा मानसिफ्रा थारमाने इसोरा जोंखौ दुखु होयोबाथाय जोंखौ माबा मोनसे खामानियाव साक्सेस जाहोनोसो दुखु होयोनो बिथांनि बायदिब्ला थ' बिनिखायनो जोङो दुखु जायोबा मिथिखा आंखौ माबा मोनसे साक्सेस जाहोनो थाखायसो इसोरा आंखौ दुखु जाहोदों थारमाने बेनिखायनो जेब्ला नों दुखु जागोन मालाबाबो नोङो गोसोखौ सिफायनाङा माबा मोनसे खामानि मावनो नागिरनायाव नोङो माबा मोनसे फेलें जाबाय फेलें जानायाथ' बे दुर्घटनासो एक्सिडेन्टसो बेनिखायनो नोङो फेलें जानाय नोङो दुखु जाबाय नोङो बुजि मोननांगोन इसोरा नोंखौ आनजाद नायदों थारमाने नोंखौ माबा मोनसे साक्सेस जाहोनो थाखाय नोंखौ दुखु होथ'दो दसे समाय नों ओंखायनो जेब्ला दुखु जागोन जोङो साहस मोनसे लानांगौ थारमाने भगबान आंखौ नायहरदोसो आंखौ साक्सेस जानो थाखायसो आंखौ दुखु जाहोदो दसे समाय थारमाने आङो साक्सेस मोनहां जानानै दोङो मोनथारसिगोन लास्ट मोमेन्टआव थारमाने इसोरा जोंखौ टेस्ट नायोनो बिथांनि बायदिब्ला थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो दिनैनि मोनबा फेमास आरो मटिभेशनेल क्वाट्स एबा लाइन स' नोंथांमोना बे मोनबा क्वाट्सखौ गिदिर सुबुंनि बुंथिखौ स्टुडेन्टफोरनो फरायसाफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोना इन्सपिरेसन मोनो आरो खामानि मावनो थाखाय गोहो बोलो मोनखाङो बेखिनियानो इयुननि भिडिअ'आव बेबायदिनो माखासे आयदा लाना नोंथांमोननि गेजेराव फैफिनगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो जाबाय गोजोन्थों बाय बाय सि इउ नेक्स्ट